बर' बिजोङाव इंराजि आयदा सोसननाया मोनसे गोजौ हेंथानि खुन्थिया जानानै थागोन। सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजिजों फरायनांगौ जायोब्ला बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय जोबोरैनो गोब्राब जागोन। दिनै बे गोनां बाथ्राखौ बुंदों जनता फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर मिहिर कुमार ब्रह्मआ। पाटगाव दखरा एबसुआ मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायदों। कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाव दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों पाटगाव दखरा एबसुआ मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय सा 23 फरायसाफोरखौ मान होनानै बरायनाय जायो। फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाबावदों क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि भैथि बरगयारिया। बे हाबाफारिनि लोब्बायै दखरा एबसुनि आफादगिरि प्रफुल्ल कुमार बर'आबो माखासे बाथ्राफोरखौ बुंथियो। बर' बिजोंजों जे फरायोबा जेबायदि मोजां जागोन, इंलिसजों बे हठात करि थांनानै क्लास 6आव साइन्स आरो मेथ्सखौ जुदि इंलिसजों फरायनांगौबा बे फरायसानि थाखाय बिराद गोब्राब जागोन। आंनि बायदिब्ला बेखायनो बर' बिजोंजों जे एसेटिस फरायनायानो लाबजनक साबसिन। गथ'फ्रा एकबारैनो 6आव माने साइन्स बा इंलिसखौ फरायनांगौआ बिराद जेंना गोब्राब। खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिग्रोनानै आं दिनै बे पाटगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोदानै मेट्रिक आनजाद पास जानाय बिथांमोनखौ बरायदों आरो आं बाहाय फैनानै नुनो मोनदों पाटगावआव एबार मोजाङैनो गोबां फरायसाफ्रा पास जानो हादों आरो बिथांमोनखौ बरायदों। दा थांनाय 2006 बेनिफ्राय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरायबोदों आरो बे पास जानायनि जे हार थांनाय 2006निफ्राय जेबायदि गाखोबाय थादों बेयो मोजां जादों आरो फैबाय थानाय समाव साबसिन जागोन आं मिजिंथियो। आरो पाटगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे हाबाफारिखौ लादों बाहाय खोब मोजां। बे फरायसाफ्रा थुलुंगायो, गारजेनफ्रा मोनसे उत्साह फैयो। आरो जायफोर पास जानाय बरायजाग्रा बिसोरथ' मोजां मोनखायोखा आरो बिसोरनि जे उनाव जायफोरनाखि फैगौ समाव फरिखा होगोन बिसोरबो थुलुंगानाय मोननानै फरायगोन। दिनै बाहाय कस्तुरबा बालिका बिद्यालयाव बे हाबाफारिखौ लादों आरो निजे बाहाय कस्तुरबा बालिका बिद्यालयनि फरायसुलिफ्रा बहुद पास जादों। जे बर' बिजों बाहाय सरकारा जिबायदि हाबाफारि लादों थांनाय समनिफ्रायनो जे माहारियारि आफाद आसु आसाम साहित्य सभा, बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे लागाथारै बेहाय सावरायनाय जाबोदों। आंबो बेखौ खोनानो मोनदों, नुदों ससियेल मिडियायावबो। बेहाय सरकारा जिबायदि हाबाफारि लागोन सरकारा गावनिखौ लानो नागिरगोन, नाथाय जों माहारि आफादफ्रा बेखौ लायै लाया सिन्था सरसा बिबेसना खालामनानै जे खामानिखौ मावनांगोन आं सानो आरोखि बेबायदि। नोंथाङा मा जाजानो लुगैयो बेनि जोबथाया जे जोंनि दुलाराय बर' बिजोङाव जे आथिखालाव इंलिसजों फरायनाया बाहाय एसे हेंथा बायदि जाफैगोन। बेखायनो बर' बिजोंजों फरायनायानो बेटार। बर' बिजोङाव इंलिस सोदेरनाया बे बिराद मोनसे गोजौ माने बेरियार जागोन आरोखि, हेंथा जागोन। खारन आं गिबियावनो बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि ससियेल मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिबाय। दिनै पाटगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि बेन्दोङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासिआव उथ्रिसार जानो हानाय देग्लायनि 2023 मायथाइनि जेनाखि सेथि थाखोआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ दिनै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। जों आसा खालामो दखरा आफादा जेनाखि बे बरायनाय लानाय हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जेनाखि फरायसाफ्रा जायफोर आथिखालाव थाखो 9 आरो 10आव फरायबाय थानाय फरायसाफ्रा बिथांमोनखौ जेनाखि बरायनाय हाबाफारिखौ नुयोब्ला निश्चय बिथांमोननाव गोसोआव साननाय जागोन जे आंबो जुदि नाजानानै जुदि मोजां जुदि हार मोननो हायोबा, सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हायोबा निश्चय आंखौबो मान बावनाय एबा बरायनाय बे हाबाफारिखौ लागोन होननानै बिथांमोनहा नाजानाय थागोन। आरो बेबायदि खालामबोबाय थानायनि थाखायनो दिनै पाटगाव दखरानि बेन्दोङाव बोसोरफ्रोमबो जेनाखि मोजां जेनाखि रिजाल्ट खालामनो एबा सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय जेनाखि फरायसाफोरनि जेनाखि संखिया बेयो बांबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो जों नुबाय थादों बोसोरफ्रोमबो जेनाखि जोङो दखरा आफादा बरायनाय जेने हाबाफारिनि गेजेरजों जायफोर सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोर बिथांमोनहाबो जेनाखि गोजौ सोलोंथाइ लानायाव निश्चय जोंनि जेनाखि मान होनाय ओनसोलनि जेनाखि बरायनाय बे हाबाफारिखौ बिथांमोनहा
गोसोआव लानानै जे नाजाबाय थानाय साबसिननिफ्राय हामसिन जेनाखि नाजालांनायखौ जों नुनो मोनबाय थादों आरो आसा खालामो बिथांमोनहा सानसे बेलासे गोरों गोरा जानानै जोंनि हारिनि जोंनि हादरनि खामानि मावगोन। देग्लाय बुंनांगोन जे दखरा आफादा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों जेनाखि बरायजानाय कमल कुमार जेनाखि बान्था बेयावबो सानै जोंनि दखरानिफ्राय गाखोनो हादों आरो मिरुनि जेनाखि कमल कुमार जेनाखि बान्था बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियावबो दखरा आफादनिफ्राय देग्लाय सासे जेनाखि मोननो हादों। खोब जोङो गोजोननाय मोनदों जे इयुनाव एबा फैगौ समफोराव बिथांमोनहा जे दिनै बरायजाबाय निसय फैबाय थानाय समाव जायफोर क्लास 9 आरो 10 आव फरायबाय थानाय फरायसाफ्रा बांसिन नाजानानै जाहाथे जोंनि ओनसोलनि हारिनि आरो हादरनि जाहाथे मोजां नागोरारि जानो थाखाय बिथांमोनहा गावखौ बावसोमनानै जाहाथे सोलोंथाइ लानायाव गोसो होयो। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।